डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमुआरि फोरोंथाय मावबादानि जोबथा हाबाफारि जानानै थांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव डिमाकुसि हाथाइसालियाव 1 एप्रिलनिफ्राय जागायजेननानै 12 एप्रिलसिम खेराइ मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय आरो सेरजा हुनाय फोरोंथाय मावबादा हाबाफारिखौ खुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रबिन्द्र बर' बिथां, लोगोसे मैखुन खुंगुर बर', लोगोसेनो बाहागो लायो बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि सुकुराम बर' बिथां आरो बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि सुबुंसा बर', आइजो अनसाय आफादनि बोसोरारि सनायश्री बर' बिथां, 1 एप्रिलनिफ्राय फोरोंबोनाय फोरोंगिरि बिदुत साहारि आरो डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोनखौ मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। थारैनो बेयो जोबोद मोनसे हारिनि थाखाय मोजां मोनसे नेरसोन आरो बियो हारिखौ जौगासारनायाव मदद आरो हेफाजाब होगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला आफादगिरि बिबान लादोंमोन आरो एबसुनि आफादगिरि जानाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ पेरेलालै मोननै एजेन्डानि सायाव बांसिनै गोसो होनानै खामानि मावदोंमोन। मोनसेया जाबाय बर' हारिखौ जेरैखि जाया रैखाथि होनो थाखाय आलादा न'खर, आलादा रायजो बदलायनो नांगौ होननानै सोमावसारनायखौ लांदोंमोन आरो गुबुन फारसेथिंजाय बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै, मास्टार रेस हिसाबै बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ एबसुनि आफादगिरि जानाय समावनो खामानि मावदोंमोन। नाथाय जोङो बयबो मिथिगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि गेजेराव गैलिया। मोननैबो थांखिया दिनैसिमहालासैबो नांगौबायदि जाफुंसाराखैब्लाबो सोमावसारनायनि गेजेरजोंनो मोनथाम एकर्ड खालामनो हाबाय बर'फोरा। आङो बे खोथाखौ दोनथ'बाय। नाथाय बुहुमाव जे बर' हारिखौ मास्टार रेस खालामनायनि जि थांखि बिथाङा लादोंमोन, दिनै बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां रोखोमनि खामानि मावबोबाय थादों आरो बिथांनि जि थांखि आरो नोजोर, बिथांनि जि सिमां मास्टार रेस दानाय, बेखौनो नोजोर बोनानै आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना टप बटम जेसेबां बिबानगिरिफोर दं, दैदेनगिरिफोर दं, बिथांमोना मोनसे थांखि सुजुनानै लादों। बे जाबाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज। बेनि सायाव खामानि मावदों आरो बिनिनो दिनै मोनसे एजेन्डा हिसाबै नैबे हारिमु बिथिङाव जोङो खामानि मावबाय थादों आरो दिनै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनब्रै आयदानि सायाव मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय आरो सेरजा हुनाय, बे मोनब्रै आयदानि सायाव बिथांमोना सान 12 दिन बिथांमोना वर्कशप खालामदोंमोन, मावबादा खुंदोंमोन आरो बे मावबादायाव आरो जोङो मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय जे बेयाव जायफोर फरायसाफ्रा बाहागो लाफैबाय बिथांमोना साफा साफा मोजां मोसाखावरि, मोजां दामगिरि जानो हाथों आरो बिथांमोना मोजां मोजां मोसाखावरि जानायजों, दामगिरि जानो हानायजों लोगोसे हारियाबो फेरलेबसेबाबो जौगासारगोन, बुहुमाव सिनायथि होनो हागोन, बेखिनिखौ मिजिंथिदों आरो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गोजोननाय मोन्दों। गाबोननिफ्राय बर'नि आंगो फोरबो रंजालि बैसागो, बे रंजालि बैसागोनि जि फोरबो खुंनाय, बर'नि मोसानाय, दामनाय, बे दामजुमुफोरखौ जाहाथे बर'नि जुगामि जाहा बर'नि दामजुमु दोङो जाहाथे बेफोरखौ बाहायो, गुबुन वेस्टार्नाइज बे दामजुमुफोरखौ जाहाथे बाहाया आरो बैसागो मेथाइफोरा जाहाथे गेजेनलाङा। गोदोआव बर'फ्रा जि बैसागो मेथाइ खनोमोन, सुजुयोमोन, बेबायदि लोब्बा लाखिनानै जाहाथे आथिखालावबो बेबायदि बैसागो मेथाइया खननाय, बैसागो मेथाइ खननायनि गेजेरजों जाहाथे बैसागो मोसानायफोराबो जाहाथे आब्रुथि गोनां जायो, बेखौनो आङो दुलाराय बर' फोरनिसिम आङो खावलायहरबाय आरो लोगोसेनो आनान गसाइनि सेराव आर'ज गाबबाय बेखौनो जाहाथे बोथोरा मोजाङै जाफुंथों, दुलाराय बर' हारियानो गावनि रंजाथाइ फोरबो बैसागोखौ फालिनो हायो। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ।
टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।